दिनै सानसे खामानि खामानि खामानियानो जोबनो थांला माने। खुलुमबाय बयनिसिमबो, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै नै नोंथांमोना साननो हागौ मानो बेबायदि गानना लाखो होननानै। दिनै माने आं बाख्रियाव हाबनो नागिरदों आरो माइ दिहुनगोन। दिनै सान्दुं गोसाथार, ओमफ्राय माइरंआनो गैला, माने इसेल'सो दोङो। ओमफ्राय बारा बुरजा होआ माइखौ, बारा बुरजा लामा आरो माने सानसेयावनो राननायहाय एसेल' लामसिगोन। ओमफ्राय दा बाख्रियाव हाबनोसै, बेनिखाय माने बेबायदि गानना लाबाय आरो हासबेन्डनि सलाखौ गानना लाबाय। माने जोसोयो नालाय बाख्रियाव हाबबा, आरो दुगैखाबायबो, माने बिदिनो आरो बिदि गानना लाबा माने गाहाम नाङो, हाद्रि नांनाय नङा आरो माने जोनाय नङा। माइनि सिमुफोरा जोसोयो नालाय, बेनिखायनो बेबायदि गानना लादों। ओमफ्राय माने मास मोनथामसो जाबाय माइ लामिया, माइरंआनो गैला, बेनिखायनो दा दिनै एसे लामना होनोसै, सानसेयावनो राननायहाय। माइ लामनो तिरपाल बबाय आरो नै खेवालि बिबार लाबोनानै फोरानदों बिखौ, खेवालि बिबार गोराननि अनला देनां जानो नांगौ आरो दैलांफोराव। दा फोरानना दोननि बेबायदि। नै सुबाय, सुनायखाय बेबायदि साफा नुवाखै आरो नै एसे लेलायनाय जाबाय सुनायखाय, हाद्रि नाङो नालाय बेनिखाय सुनो नांबाय। ओमफ्राय दा नायथिंजाय नै तिरपालखौ बना दोनबाय आरो नै बिबारफोरा जि मोजां बारदों। दा बाख्रियाव हाबनोसै, बारा बुरजा दिहुना, माने आथिंसे दिहुनगोन आरो बस्थानै। आंथ' थेलायावबो लांनो हानाय नंलिया, माने बे फारसे आखाइया दाखालि बये गोग्लैनानै सादों आरो हासबेन्ड फैनायावनो। ओमफ्राय डक्टरनियाव थांनाय जायाखै, एसे बुनानै दङ। ओमफ्राय थांगोन डक्टरनियाव। दा माने थिं भर्ति भर्तिबो हरनो हानाय नङा आङो माइखौ, माने एसे खम खम हरसिगोन आरो जि गोबाव लागोन, माने आथिंसे दिहुनगोन आरो बस्थानि जागोन आथिंजों। ओमफ्राय साइकेलजोंनो लांनो हासिगोन होमबानिया मिलाव। मिलावथ' लांग्राबो मानसि गैया, आंनो लांबासो, बेनिखायनो एसे खम लामसिगोन, सानसेयावनो राननाय। माइरंआबो गैला, जोब्बाय। दा नै बाख्रियाव हाबनोसै। माइखौ दिहुनखांबाय, नै बारा बुरजा दिहुनाखै, आथिं दिहुनबाय। बारा बुरजा दिहुनबा आरो राननाय नङा। रोङानो इयो। दा ओंखाम जानोसै, ओंखाम उखैबाय, दहायनो संना दोनबाय। दा नै खेवालि बिबार आलु भाजा बानायदों, ओमफ्राय बेयाव थास' बेदर ना गोरान संदों ओंख्रि। नै थास' बेदर ना गोरान, ओमफ्राय बेयाव पापर एवना दोनदों गांनै। नै सानै मानसि गांनै पापर, पापरा गैलामोन, माने बे गांसेमोन आरो खावसेमोन, ओमफ्राय बेखौ थुख्रानै बानायबाय, थुख्रानै बानायना दोनबाय। ओमफ्राय दा ओंखाम जानोसै, ओंखाम उखैबाय। ओंखाम जाखांबाय, खामानि फोजोब्बाय। दा माइखौ दसे बिरना होनोसै। माइखौ माने बिरबाय थाबासो थाब रानो, बिरालासेनो बिदिनो दोनबाय थाबा माने सायाव रानो गोजौनिया, ओमफ्राय सिंनिया रानालासेनो गिसियानो थायो आरो बेनिखायनो थाब थाबैनो बिरनानै होबाय थानो नांगौ। दाथ' सान्दुङा ओरैबायदि गोसाथार, थाबैनो रानगोन माइआ। ओमफ्राय दा बिरना होनोसै आङो, खेबसेबो बिरनाय जायाखै, दासो खेबसे बिरना होनोसै आरो ओंखामखौ जाग्रोनानै लाबाय। फवासे बायनो बिदोंमोन नै जि मोजां मोजां खखायाव नांनाय आरो खखा माने जे सादों बिसा दुब्लियाव जे साना दोनदों नै जि मोजां मोजां पानि भाजा बानायगोन आरो बेबायदिखौ जानो बिराद गाहाम मोनो। बेनिखायनो आङो बिदोंमोन फवासे, दा होफैबाय। बेखौ बासिना दोननोसै, दा मोनायावसो जासिगोन। दा माने जाखांबायानो, दा जाथ'लिया, दा मोनायाव जासिगोन आरो। जि मोजां मोजां दा माने बासिनानै बेखौ एवना दोनखानांसिगोन, नङाबा सेवगोन बियो। दा सेवाखै माने नै जि स्र' स्र' बारा गोबाव जायाखै खोमा नांनाया, नै सानाव नांनाय आरो दहाय फुंनिफ्राय दासिम नांनाय आरो बियो। नै बेयावबो बायना लाबोनाय नाखौनो जियायना दोनदोंमोन आरो नै थैबायसो, माने दैखौ सोलायबाय थायासै, थैना थाबाय। नै जि माने लकसान जाबाय आरो बेखिनिखौ दा नै बिमासे थैसिगोन, नै थैसिगोन बियो। माने नायबाय थानाय जायासै ना, दैखौ सोलायनाय जायासै, बिनिखाय थैबाय आरो। न'आवथ' हमनो हायानो, बायना लाबोनाय नाखौबो माने मोजां दोनना लायासै, थैबायसो लकसाननो। नै फिसा फिसामोन, बाथोन जानो दोनदोंमोन, बेखौ थैबायसो। दसेबो जिरायनो मोनाखै दिनै, दासो दसे जिरायदों र', माइ बिरखांनानै फेनाव जिरायदों। ओमफ्राय नै बादाम बेफारि फैदोंमोन, बादाम लाखिदो, बेखौ जानि दा दसे फेनाव जिरायनानै। ओरैबायदि दिनै सानसे खामानि खामानि खामानियानो जोबनो थांला। माने आइयाबो माने न'आव गैया, गामियाव मानसि थैदोंमोन आरो मैया, बेयावनो थांदो। ओमफ्राय दा फैगोन आइया, ओमफ्राय दायो बेलासे आं आर'जआव थांसिगोन आरो माइखौबो नै दिखांनो जासिगोन। माइआ रानबाय, गोबाहै होदोंमोन नालाय, बेनिखायनो थाबैनो रानबाय आरो। ना थैनायखिनिया बेखिनियानो, ना गिदिरबो दङ नै, गोरि नाया गिदिर दङ, ओमफ्राय फिसा फिसाबो दङ। आरो ना मावा दहाय होफैनाय ना मावाया नै बेखिनिया बासिना लाबाय साफानो। ओमफ्राय ना थैनाय फिसा फिसाखिनियाखौ दा बेखिनियाखौ बेबायदिनो एवनानै माने गथा गथायै एवनानै बाथोन बानायसिगोन आरो दा बेबायदि एवना दोननोसै। ना थैनायखौ एवखांबाय, बेबायदिनो फ्राय खालाम फ्राय लाखिगोन आरो बाथोन देनोसै नालाय, बेनिखाय बेबायदि फ्रायखौनो लाखिगोन। आरो नै बानलुबो हाना लाबाय, बानलुखौबो एवना दोननि, दा हरनिसो नालाय दानो देया बाथोनखौ, दायो हरावसो देगोन। ओमफ्राय बेबायदि एवना दोनबाय आरो नै ना फिसा फिसाया दै ओंखारदों ना थावसो ओंखारदों हमनोनो हालिया। ओमफ्राय दा बेयाव हाइजें रुसुन देनाय होनि, हाइजें खम होदों आरो नै रुसुन, हाइजें रुसुन, रुसुनखौ एसे बुरजा होदों, हाइजेंखौ खम होदों। ओमफ्राय बानलुबो होखादों एखेलगे, बेखौ होनानै दसे एवनानै दै होनांसिगोन, नङाबा माने गुतै गेब्लेजोबगोन आरो बियो, नाया फिसा फिसा नालाय। बायबायानो। ओमफ्राय हालदैखौबो होनि, ओमफ्राय दसे खोबना दोनबावनि आरो। माइखौ थिखांना बेयावनो दोनबाय, नै बस्थानै ओंखारबाय आरो, बस्थानै माने खातथिं आधा ओंखारबाय, आतथिं दिहुनदोंमोन नालाय, ओमफ्राय माने थिंसेनि आधा खम जाबाय आरो, बेखिनियाव ओंखारबाय। ओमफ्राय आंबो आर'जआव थांनि, दहायनो बुंदोंमोन नालाय गामियाव मानसि थैदो होननानै, बेयावनो आर'जआव थांनि आं दा। आर'ज बिजाबखौबो लाबाय नै। ओमफ्राय दा माने मोनानि ओंखामखौबोथ' ओंखामखौ सङाखै, माने मोनानि भाजाफोरखौथ' बानायनानै दोनबाय आरो ओंख्रियाबो दङ दहायनिनो, माने थास' बेदर ओंख्रियानो दङ, ना भाजा बानायबाय, ओमफ्राय ना बाथोनबो बानायबाय, बाथोनखौ देयाखै, नाखौ एवना दोनबाय। ओमफ्राय दा मोनाबाय, 4था जाबाय दा। ओमफ्राय आर'जआव थांनि, माने न' खाथियावनो आरो एसे खाथि जायो। ओमफ्राय आरो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै, फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव। बाय बाय।